बरिया जाखादों मानाखैबो जा गोथाव जाबाय दुन्दिया होनानै लानोसै एकदम गोथाव जाखाथारबाय आरोना नै अमा बेदरा थारखौ नैबेयाव लाबाय ओंख्रिखौ बाथोन नैबेखौथ' मिन्थिखायो मा बाथोन जानोसै आरोना दायो थास' बिबारखौ सुनानै ओंख्रि मा जागोन थास' बिबार एसे खाहैबाय आं बैयावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै थास' आथिंबो ओरैबायदि माने साइज मोनबोबाय आं मा होनबावनो होननानै सान्दुंआ एसे होस्रोनोसै मैयाथ' एसे अखा हादोंना बेनि थाखायनो नै जानो हागोन ना हाया मानगोनसो ना मागोन मिन्थिला आरोना बेखौ गाबोनसो जागोन आं दिनै जाया थास' आथिंखौ ओमफ्राय बे थास' बिबारखौ जानोसै आरो दा अमाजों संनो दा अमा बेदर लाना फैखादों बरिया टेस्टिनो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो दिनै माने आङो थास' बिबार अमा बेदर संनो नागिरदों आरोना मैथाजोंहाय थास' बिबारखौहाय दायो आङो माने आरामसे हानानै लानोसै बेनिफ्राय संनोसै आरोना बिसोरनो देखायखाबाय आङो स' दायो आंनि संनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि संगोन आरोना आंनि रेसिपिखौ ओमफ्राय मैथा होगोन आं एसेनो न'आवनो दङ फांनै फांथाम बेखौ आं खाना लाखाबाय दहायनो अलरेडि खाना दोनखादों आङो ओमफ्राय बेखौ दायो एवनोसै आरोना माने मैया हासबेन्डआ होनबाय थादोंखि थास' बिबार ओंख्रि जानो माने देग्लाय बोसोराव खेनसेबो जायाखै नालाय जानांगौ होननानै बुङो आरोना गाबोन समफोरफोर जानांगौ बिदि होननायखाय आङो दहाय मर्निं बाजाराव थांबाय स्कुटियावबो थाव गैयामोन ओमफ्रायो माने आङो दाखालि न'आव थांना फैनानै मैयाथ' हासबेन्डनि रेस्ट देमोन डिउटि गैयामोन ओमफ्राय आंबो बाजाराव थांनाय जायासै आरोना ओंखायनो थावबो सोनाय जायाखै जेरावबो थांनाय जायाखै गारिखौ सानसे बरननाय जायाखै नालाय बेनि थाखायनो दिनैसो सोबाय आङो सोनानै लाबोनानैहाय माने फैसाबो केसबो गैयामोन बख'नानै बाजार खालामना लाबोबाय आरो ओमफ्राय थास' बिबारखौहाय माने बेयाव खाथियावनो एसे दं नालाय बेखौनो खाबाय आरोना बिदिनो खाबाय ओमफ्राय एसे इथिं लामाथिं नागिरनानै खाबाय बेनिफ्राय थास' आथिंबो एसे मोनबोबाय थास' आथिंखौ गाबोन जागोन आङो मानगोन ना मागोनथाय माने बिदि हाग्रानि आंनाव मानो आरोना बांसिनानो बासरनि दं आरोना बासरनिया माना खिन्थु बायनानैसो लाबोनांगौ जायो आरोना बिदि हाग्रायाव मोना नालाय हानानै लानांगौ एसे दंबावो अमा बेदर आरिखौबो सुनानै रेडि खालामखाबाय ओंखामबो मोनखांखाबाय ओमफ्राय मा होनो थास' बिबारखौ संनांसिगौ आरो आं जेबो सङा आं खालि बेखौल' संगोन ओमफ्राय बेदरखौ आधा केजि लाबोदों नालाय एसे दोननोसै संजोबला आरोना बेजोंहाय माने बियो बारा जानोबो सुखुआ आरोना आंनि हासबेन्डआ ओमफ्राय होमबाबो गाव जानो लुबैनाय नालाय संना होनोसै ओमफ्राय गाव जुदि सुखुवाबा बेदरखौ मोनाफ्राव एसे एवना होफिननो दोननोसै आरोना जाला बायनो नागिरा ओंख्रिफोरखौनो देग्लाय माने खेनसेबो जायाखै आरोना थास' बिबारखौ दिनैसो फार्स्ट जागोन आरो नैबे बोसोरावहाय बेनि थाखायनो गाव जानो लुगैदों होननायखाय जानांगौ होनदों आरोना लुगैनायानो जादों बियो आंबो लुगैखादोंमोन दे दाखालिनिफ्रायनो आंबो सानदोंमोन जोंहा देग्लाय माने थास' बिबारखौ खेनसेबो जायाखै जानांगौ बेबायदि सानबाय थादोंमोन आरोना माबाना लानो दे हानानै लागोन दा देखायबाय थागोन आं ओमफ्राय मैथायाबो आं दहायनो खानानै दोनलायलायदों आरोना नै एसेल' बेनो थोयो एसेल' नांखागौ बारा बुरजा नाङा बांद्रायबा गोखै जायो फैसा 10 थाखाया सनालि टेबोलाव दोन थां दहाय आयौ आखायाबा बेखौ ओंख्रिखौ दिनै मोनजागोन ना रावबो जाफेरखायाखै सनालि आं बेखौ जाफेराखैनो औ हाना लागोन दे लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय ओमफ्राय ब्लग बानायनायाबो ओरैबायदि बानायो टाइमानो जाया हगारनाय जाया ओरैबायदि गोबाव जाबाय आरोना ट्राइ खालामगोन दिनै आं माने बे ब्लगखौ हगारनो हायो सिगांनि ब्लगफोरबो दङ एसे थाथ'थोंसै बेखौनो हगारगोन होननानै होनसै आङो माने ओरैबायदि टाइमबो नाङो आरोना मा होनबावनो जेया इजि जायो बेखौनो बानायनानै होगोरसै आङो टाइमाबो मिलाया जायो ओमफ्राय ओरैबायदि गरमजों माने बायोबो देहाफोरखौबो मोजां मोना दोनदो दे ओमफ्राय मा होनबावनो आरोना एखमबा ओरैबायदि थैनो बायदि बायो उन्दुसोनानै थानो लुगैयो गरमनि थाखायनो बिदिनो आरोना ओमफ्राय दाखालिबो मा जाया माने सानसे माने उदैया मोजां जायाखै आरोना मा जानाय जायाखै रेडि अलमस्ट रेडि जाबाय दे हाना लाखांबाय आङो दायो सुनानै रेडि संगोन अमा बेदरा थास' बिबारजों संनो थाखाय रेडि सुना दोनखाबाय थास' बिबारखौ सुनानै मानानै रेडि माने बेखौ मा होनो कुकाराव होनानै गेब्लेहोनोसै आरोना आङो रुनानै लानोसै डाइरेक्ट जानायनि थाखाय ओमफ्राय नैयावहाय थालिरजों आलु दरनै होदों आं बेखौ
बाथोन बानायनानै जागोन बिराद गोथाव मोनो थालिर बाथोन जानो संना लागोननि र' लोगोफोर देखायगोन हो माने बेखौ रुनानै लागोननि ओमफ्राय बेखौ रुगौमानि आङो सामब्राम गुफुर बानलु देनानै लाखानोसै बिदिनो जिरा एसे होनोसै अमा बेदर दं नालाय बेनि थाखायनो ना बेदर गैया होनबाथ' जेनेबा ओरैनो थास' बिबार जुदि मिरामिस सङोमोनब्ला जेबो होनाङामोन आरोना खिन्थु दायो आं अमा बेदर एसे जिरा होनो मोनाबा सान्थि मोना आरोना स' एसे रेडि खालामना लागोननि र' देखायगोन आं कुकारखौ मारिना होनि थावखौ एसे नायथाव होबाय दे आं अमा बेदरबाबो मानो होनबा थास' बिबारबो दंना बेनि थाखायनो अमाखौबो होनानै लाबाय एसे मोदोम एसे मेजेम होबाय आं ओमफ्राय मोदोम एसे मेजेम एसे फोराननानै दोनसै दा मोनाफ्राव जायो ना बेनो आरो थाबा संला जुदि थायाब्ला गाबोन मर्निं जानोसै आरोना एवना होनोसै अमा बेदर ओरैबायदि गरम आरोना लोगोफोर मा होनबावनो गरमनि थाखाय नै फांखायाव दसे थाफैनांगौ गोनां जायो मासथ' गरमखा न' सिङाव अयथासार गोलोमजोब्बाय आं नै एसेनो बारा गोलोमनानै सनालि गुसुआनो थाखोमारो जायब्रेङा गेलेनानै बेना खानाया फिसा फिसाना गलांजोबो आरोना आरो खानाया एकदम माने बोरैबासो हाजोब्बाय ओमफ्राय एसे हास'ना होदों आङो गाज्रिनि ओमफ्राय एकदम खिबुनथिंजाय माने एसे हास'ना होबाय आरोना सानजाय एसे जिरायनोसै ओमफ्राय थालिराव होनो थाखाय चाटनि बानायनांगौ एसे बानलु देनानै होनांगौ सफारि फिथाइ जागासिनो बियो सफारि सुमफ्राम फिथाइ होनो जोंनिथिंथ' चिराङाव ओमफ्राय ओरैजाय क'क्राझारावहाय माने गसाइगाव सफारिसो होनो आरोना जोंनिथिं सुमफ्राम होनो सफारि होनबा आगोल मिथियोमोन मा सफारि माने गय सफारिखौसो सानोमोन गोथाव जानो टेस्टि मा होनो सुमफ्रामसो होनो ना लोगोफोरा जोंनाव थाहैदोंमोन ना आंना बेदरा खामगोन नै अमाया खामथाबलायनाय जाबाय दै मैथाखौ होना होनोसै आङो दानो होखानोसै आं मैथाखौ गेब्लेनायनि आयौ नै मैथाया ओमफ्राय थास' बिबारखौबो देखायनो र' नै थास' बिबारा एसे साना लानोसै बेखौ रुजायानो आरोना नै लोगोफोर थास' बिबारा प्लास्टिकना दुन्दिया दं दुन्दिया बानलु देना होदोंमोन बेयाव हालदै होखादों हालदै एसे संख्रिसो होदों आरोना नै गेब्लेबाय आरोना जाबाय आरो बेनिफ्राय साग्लिसिनला आरोना ओमफ्राय दा गोदौनायजों हारसिं माबाखासिगोन र' एसे दै होनानै बेखौ मैथा होनायखौ माबागारदों आङो मस्लाया एसे थैग्रोथों ओमफ्राय बेखौ होनोसै बेनो थास' बिबारा दहायनि बिबारा नैयाव आङो मैथाजों माने बे जेराव बानलु देदोंमोन बेयाव मा होनो मलहायनानै एसे होदों ओमफ्राय बे साराय गोसोमाना खारला आरोना लोगोफोरनि बे जिं जिंआल' खारसिगोन बिदि खारला आरोना मुगैनाङा सारायखौ नै लोगोफोर बेदराव आङो थास' बिबारखौबो होबाय बे माबानायखाय एबार मोजां गोदौफिनसै आरोना ग्लब ग्लबनो फुरा गोदौग्लिहोनानै जबहोनोसै आङो मोजां गोदौहोबा मोजां जायो आरोना दा लास्टआव दुन्दिया हानोसै दुन्दिया लाना फैखादों आरामनो टेस्टि दायो माने अलमस्ट रेडि दै सै होजोबखाबाय दै रानबाथाय एकदम माने फाक्का मोनथारबाय आरोना ओमफ्राय दाहाय देखायगोन दे लोगोफोर र' आङो जा बाहायनो दं बिसोरखौ सुस्रांना लाग्रोसै नङाबा खामानिया बारा जायो थौसिखौबो सुना लानोसै मानो होनबा बाथोन बानायनांगौ चाटनि आलुआव होगोन आं एसे माने आलु ओमफ्राय थालिर दाउखाजों आं रुदोंमोन चाटनियाव एसे होगोन आं ओमफ्राय ओरैनो बानलुखौ सोलानानैबो जानो मोजां मोनो नालाय ओंखायनो देनानै एसे दोनगोन आरोना दा लोगो मोनफिनगोन र' सनालिया मोसाबावलाय देलाय सनालि मोसाबावलाय गोलोमजोबबाय मानसियानो नैबे पियासखौ एवदों आं मानो होनब्ला बेखौ थालिराव होनो थाखाय एवदों आं दुन्दिया होनायखौ ओंख्रियाव होनो थाखाय दोनबाय थालिरखौ रुना लाबाय जाबाय बे चाटनि बानायसै दायो बानलु सामब्राम गुफुर गरनैसो ओमफ्राय बानलु गोरान ओमफ्राय दुन्दिया बेखौ चाटनि बानायसै रेडि जाजोबथारसै आरोना ओमफ्राय ओंखाम माने ओंखामाथ' दहायनो मोनखादों ओंख्रिया मोनबाथाय आं ओंखाम जानोसै आरोना मर्निंनिफ्राय ओंखाम एसे एवदोंमोन आङो ओंखाम एवनायखौ माने एसे जानो सानदोंमोन आं ओमफ्राय हासबेन्डनो होबाय एसे हासबेन्डआथ' एसेल' जायो सनालिया बुरजा जायोना सनालिया जाजोब्बाय ओंखायनो आं मोनजायासै ओंखाम एवनाया गैलामोन नालाय दायो ओंखाम उखैनाया हाला आं दहायनिफ्रायनो हासबेन्डखौ होनदों बिराद ओंखाम उखैबाय होननानै
ओमफ्राय मोनबाथाय आङो जासिगोन आरो ना दायो देना लानि र' बेखौ बाथोन नै लोगोफोर अलमस्ट रेडि जाबाय आरो ना चाटनियाबो बिराद टेस्टि जाबाय जानो लुगैजोब्बायलै ओंख्रियाबो जासिगोन र' आखाइ सुना लानि एसे लोगोफोर ओंख्रिया अलमस्ट रेडि जाबाय आरो ना संख्रि एसे साखिदोंमोन आं खुरैयाव ओमफ्राय संख्रि एसे नाङाखै आरो ना बेखायनो एसे होफिनबाय आं दुन्दियाखौथ' होना लानोसै जासिगोन मबाइलानो मा बोरैबा नुदोंसै फ्रि फ्रि नुदोंहाय र' दासो मोजां नुदों दहाय बोरैबा फ्रि फ्रि नुदोंमोन आरोना नै जाबाय दुन्दिया होनानै लानोसै एकदम गोथाव जाखाथारबाय आरो ना दुन्दियाफोरखौ हाना दोनखादों दहायनो रेडि आरामसे होनोसै दानि दुन्दिया बारा मोदोमा दै होमबाबो आं लाबोबाय माने होनो थाखाय आरो ना जाबाय जाबाय जानोसै एबारो बिराद टेस्टिनो नै लोगोफोर मोनबाय दे नोंसोर दहाय देखायदोंमोन आदा देखायगोन होनदोंमोन थास' बिबारजोंखौ नैबेयाव लाबाय ओंख्रिखौ बाथोन नैबेखौथ' मिथिखायो मा बाथोन जानोसै आरोना दायो रेडि जानो थाखाय रेडि बिराद टेस्टि आरोना र' मोनसे प्लेटखौ लाना सनालि ओंखाम लगायनो हायाखै र' लगायना होनांगौ बे जिगाबखौ जाखाया जिगाबखौ जाया बासि बासि गारजोबो आरोना सनालिया बेबोना जिगाबखौ बेदरा बेदरा गरम 1 2 3 4 4타로 बेदरा दासो मोनदोंना बिराद गरम आरोना जाजोब ओंखामा जाजोब ओंखामा खिन्थु दागार दे मैया मोनायावबो गारदों बियो ओंखामखौनो जाया मिथिबायना जोंना सनालिया बायदिसिना हाबि जाबि जानानै उदैया बुंसै ओमफ्राय ओंखामखौ जानो हाला हजोंबो जोंनाव थांनायाव बिदिनो बियो सानफा गाहाम मेथाइ जानोसैनो माने लोगोफोरा जानोसै अननानै होनोसै बेखौ जानोसै दायो बेबो आंखौसो नुला माथो थास' बिबार आं बेदरखौ मोदोम लाखायाखै आरोना मेजेमसो लाखादों माने आं मोदोमखौ आं इन्ट्रेस्ट मोना आरोना जानो माने मोजां मोना आङो मेजेम दरनै दरथाम लाबाय बास जाबाय दरबा लाबोदों आं मेजेम बरिया जाखादों मानाखैबो जा गोथाव आंलाय सानदोंमोन हाग्रानि खालाबायनायखौ मानगोन नामा मानाखै आरोना बिराद गोथाव जादों ओमफ्राय मैथा होदोंना आङो मानाखै मानाखै बे बायाव मानबा मा जागौमोन माना बाथोन चाटनि एसे होनानै जानोसै आरोना बेबायदि गोथाव आं मालायफोरबायदि आराम स्टाइल लानानै जानो रोङा दे जाला माला गबा गबसो जायो आंना आरो ओंखाम उखैनायनि खोथा दङ अमा बेदर नोगोद ओंखामखौ दहायनो बोराया हासबेन्डआ 10थासोआव ओंखारलांदों नालाय ओमफ्राय बे समावनो ओंखामसो उखैनो हाला होनना बुंखादों आरो आं बेनि सिगाङावनो ओंखाम एवनाया गैलामोन आरो एसेल'सैमोन फार्स्टआव सनालिनो बुरजा होखाबाय ओंखाम एवनाया गोथाव जादोंना ओंख्रिया गोथाव दा दानिया टेस्टि दा सनालिया टेस्टि मोनदोंनो बानलु गोसा होदों थास' बिबारा एसे बानलु गोसा होनांगौ होमबासो आराम जायो गोथाव जायो जानो मिथिबाय एसेल' होदोंना बानलुखौ एसेल' होखादों बुरजा होथाराखै मासेबा गोथाव ना सनालि दाय जा गोथाव मोनसिगोन ना जानो बोराय टेस्टि मोनसिगोन आरोना माने बेसोरा जानो लुबैखानाय नालाय दिनैसो जाबोदों ना सनालिया दिनैसो मोनजाखादों बे आंनाव मोनसे आदोरा बिराद गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो साननि मोनानि दै गुसु लोङाबानो सुखुला आरोना
दाखालिबो न'आव थांबा बायलायलायनानै लोंहैदों आङो मिथिबायना गरमा थानो हाला दै मोनसे बायलायलायनानैसो थांदों गुसु थान्दा Tapi gurma sana halaman. जाना लानोसै बिराद गोथाव जानो ना खिन्थु मानसिफ्रा बुङो आरोना ओंखाम जाबा दै लोंनो नाङा खिन्थु आं ओंखामजों दैजों मा होनो लोंफायो आरोना जाखांबासो लोंनांगौ होननानै बुङो सर' जाबाय माथो होनबावनो ओंखामसो बबेबा समाव माने दै लोंफायाबाबो जेबो मोना आरोना बेदराव थायासैलाय ना ओंखाम जानायाव ओरै गिदिंगासिनो दङ जाना लागासिनो लोगोखौ दा लोगो मोनफिनगोन गोबाव जायोना आङो लेट जायो नोंसोर नेनो हानाय नङा जानायफोराव देखायबाय थाबा रागा जोंगोन दा लोगो मोनफिनगोन दे जाना लागासिनो ओरैबायदि गरम आरोना लोगोफोर जाखांबाय दायो जानानै थोरसि लथा सुजोबनानै दै बथल मोननैसो खालि दंमोन बेखौबो सोनानै माने दै सोनानै फ्रिजआव सोनानै दोनखाबाय आरोना नानैजों आंजों आयु मोनबाय अयथासार गरम लोगोफोर दायो ओमफ्राय ब्लगखौबो आं एसेबां गोलाव खालामनो सानासै आरोना गरमानो अयथासार एसे रेस्ट लानोसै स' लोगोफोर आं बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनो आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार